बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय रुपहि हालामनि राजाबिल गामिनि थागिबि गाला बर'नि अनजालु फिसाज्ला मावफुं बर' बिथाङा गावनि आदब रोंगौथिखौ बाहायना आखाइजों दंफांनि मुसुखा दाननानै फानो। मख'जाथावदि मावफुं बर' बिथाङा थांनाय 2017 मायथाइयाव A3NGOनि बानजायनायाव क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 15 साननि थाखाय मुसुखा दाननायनि फोरोंथाय मावबादायाव सोलोंथाय लादोंमोन। बे मावबादायाव सोलोंथाय लाखांनायनि उनाव बिथां मावफुं बर'आ अमा, मै, गराय, मैदेर, मोसा, गान्दा, अमा थावख्रि आरो खासेव बायदि बायदि जिब जुनारफोरनि मुसुखा दानो होनना फोरमायदों। मावफुं बर' बिथाङा गावनि बे आखाइनि आदब थामहिनबा मुसुखा दाननाय खामानिखौ सिगां फारसे दावगालांहोनो हानाय बायदि सोलिफु बिटिआर सरकारनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइ मोनगोननि मिजिंथिनाय फोरमायदों। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि मावफुं बर'। आं राजाबिलि गामिनि रुपहि पस्ट अफिस रुपहि पुलिस स्टेसन सालबारि मानासनि खाथि नांजाबनायानो डिस्ट्रिक्ट बाक्सा। जों मिथिनो मोनदों आं बेफोरबायदि दंफांनिथ' गोबां बानायो आरो खायसे खायसेखौ बानायगोन आङो। दा बानायनाया जेरैहाय अमा, गान्दा, मैदेर, मोसा, बेनिफ्राय आरो ओरैनो अमा थावख्रि आरो मै बेफोरबायदि बायदि बायदि बानायबाय आरोना। आरो गोबां दं, साननायावथ' गोबां बानायनो गोनां दङ, बानायथ'नाय जायाखै। बे आयदाखौ थांनाय 2017 मायथाइयाव A3निफ्राय माने खाबु मोन्दोंमोन आरो ट्रेनिं मोन्दोंमोन 15 दिननि थाखाय क'क्राझार रोदायाव। बे दिननिफ्राय माने बेयाव सोलोंबोबाय। सोलोंनायनिफ्रायनो न'आव फैनानै एसे एसे मावदांनायनिफ्राय माने मावलांबाय थानायसै आरो दासिमबो मावबाय दं। बेफोरखौथ' रेटआ जोङो गोबां लांबाथाय एसे खम दानानै हरो। ओरैनो मोनसे लांबा बेफोरखौ जोङो 500 हरो आरो। कुवालिटि बेस्ट कुवालिटिया 500 थांसिगोन आरो फिसाया ओरै बेबायदि जासिगोन आरो। आगजुआथ' अनेक दं, बायस्लायानो अनेक रोखोमनि दं, जेरै इउ दं, प्लेट दं, भि दं आरो अनेक दंबाय आरोना। जोंनाव दा बेखिनियाल' दङ। इलेक्ट्रिकनि बुस्थुफोर बाहायफेरा। औ, गोनांथिथ' अनेक जायो बेफोरनिजों, माने अनेक सुबिदा जायो आरोना खामानिफोर मावनायाव। माने एसेबां हार्ड जाया। किसुमानखौ जों आखाइजों मावनो हाया, मोब्लिबनि ओरै मेसिनारिनि गोनांथि जायो। बेफोरखौ मोनबाथाय मोजां जायो। सरकारनिफ्राय एसे फाइनान्सियेल एसिस्टेन्सनि थाखाय एसे हेफाजाब मोनबाथाय मोजां जायोमोन, एसे आरो जौगाखांबावगौमोन। आंजों लोगोसे बर' हारियाबो एसे जौगाखांगौमोन आरोना। टारगेटथ' दङ आरो दासान्दि आरो खोन्थायोबो आं सानै माने आंजोंनो मावफायो, बिसोरखौ फोरोंफायबाय दं आरो बिसोरबो मावफाबाय थायो। आरो सोरबाफोर गोसो गुदुं दंबाथाय मावनो हागोन, फोरोंनो हायो, मोजांनि बाथ्रा। ओमफ्राय आरो माब्लानिफ्राय बेबायदि आयदाखौ खालामबोजेनामोन? औ, आं 2017निफ्रायनो बेखौ मावजेननो, माने क'क्राझाराव A3निफ्राय जोंखौ माने बेफोरबायदि ट्रेनिं लादोंमोन आरो 15 डेसनि थाखाय। बेयाव थांनानै एसे रोदानिफ्राय सोलोंबोबाय, बेनिफ्रायनो एसे मावबाय थायो आरो गोसो जाबाथाय। ओमफ्राय माबायाव सोलोङामोन? क'क्राझार आर्ट बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव रोदा होनाय मोनसे ससाइटि दंमोन आरोना, बिसोरनिफ्राय सोलोंदोंमोन माने। दिनैसिम मा महर बेरखांहोखो नोंथाङा दंफां? बेफोरबायदि दंफांनिजोंथ' गान्दा, मैदेर, अमा थावख्रि, मै, खासेव, बेनिफ्राय आरो हिन्जावसा दोलानाय, बेनिफ्राय उलार देनाय, बेफोरबायदि बायदि खालामदोंमोन आरो। नोंथांनि क्वालिफिकेसना बेसेबां? आंनिया 10 पास। 10 पास? औ। बे खालामबोनायाव नोंथांनि न'खरनिफ्राय माबायदि मदद मोनदोंमोन? न'खरनिफ्रायथ' हानायखिनिखौ सापर्ट होयो, माने एसेबो बादा होआ आरोना। जायखिजाया
बिदि आंबो एसेबां माने सानफ्रामबो मावबाय थाया माने माजे माजे ओरैनो सानसे माब्लाबा आधा घन्टा 1 घन्टा गोसो जाबाथाय बेफोरबायदि मावबाय थानानै नै दा सिजोना जोंनिया बेफोरबायदि मार्केटिंआ फरेनारफोरनोसो जायो नालाय आउट अफ कान्ट्रिनिफ्रायसो नै नभेम्बर टु ओरै माबा मानासाव जिहेतु मानसिफोर बेरायनो फैयो बिसोरनोसो साप्लाय खालामो नालाय माने बिसोरनि फैनायनि सिगांनो बे मानास अपेन जानायनि सिगांनो नै दैज्लांनि गेजेरावनो जों माने बेफोर प्रडाक्टखौ खालामना दोनो आरोना बेफोरावथ' फोरमायनो हागोन नामा? औ अनेक माने टुल्स दं आरोना आगजुफोर आगजु आला जोंनाव माने एसेबां बिदि गैस्लाबा थेवबो जोङो बेजोंनो मावो आरोना बासलिफोरजोंनो बेजोंनो आखाइनि माने बानायनानैबो माने बेफोरबायदिजोंनो बासलिफोरजोंनो बानायो। नोंथाङा बे जानानै दंबावो नामा? गोनांथियाथ' अनेक दङ अनेक माने टुल्सफोर दङ माने मेसिनारि टुल्सफोर दं बेफोरजों मावबाथाय माने एसे थाबसिन जायो आरो प्रडाक्टआबो एसे मोजांसिन जायो स्मुथ फिनिशिंफ्राबो मोजां जायो। दा जोंनिया माने आखाइजों बानायनाय नालाय एसे हार्ड जायो आरोना एसे खालामनायफोराव थाब जाया एसे खस्थ' जायो। सरकारनिफ्राय एसे मदद मोनबाथाय मोजां जागौमोन एसे माने जौगाखांगौमोन आरोना जोङो। मानि मदद नांगौ? मददआ ओरैनो फाइनान्सियेल एसिस्टेन्स माने टुल्स बायनायफोराव एसे हेफाजाब मोनोबाथाय मदद मोननायबा एसे मोजां जायो। साननैसो सिगां माने सार प्रमद बर' सारनो बेनोबो होदोंमोन आं मोनसे उलारजों देनाय माने बिथांनो बेफोरबायदि मोनसे गिफ्ट होनानै मान बावनानै आंनि आखाइजों बानायनायजोंनो मान बावनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं माने बेफोरबायदि होनो मोननानै माने आरो सारनिफ्राय एसे आसा खालामो माने आरो एसे जौगाखांबावनायनि थाखाय एसे माने मदद मोननायबा एसे मोजां जागौमोन।